हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथांमोना गेदेर फिसा जायखिजाया फालांगि खालामनायनि खोथा सानदों नामा? बिदिब्ला नोंथांमोननि थाखाय दङ मिरु सरकारनि जोबोरै मोजां खौरां। जुदि नोंथाङा फालांगि मावनो थाखाय लादोंब्ला एबा फालांगि खालामगासिनो दङ आरो रांनि गोनां जादोंब्ला मिरु सरकारा होगासिनो दङ 50,000निफ्राय 1 लाख रांसिम रां। मिरु सरकारनि बे आसननि गेजेरजों हादरनि साफ्रोम फालांगिरि मावनो नागिरनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला एबा सुबुंफ्रा बे आसननिनि रांखौ लानो हागौ। बिदिब्ला बुंनो लानाय जादों प्रधानमन्त्री मुद्रा लोन आसनिनि सोमोन्दै आबुं खौरांखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। जुदि नोंथाङा फालांगि खालामनायनि सिमां नुदों अब्ला नोंथाङा सरकारनि बेफोर आसननि सोमोन्दै मोनथिनानै लानाया जोबोरै गोनां। मिरु सरकारा फालांगि मावनो नागिरनाय सुबुंखौ रांखान्थियारि हेफाजाब होनाय जायो। बेनि गेजेरजों 50,000निफ्राय 1 लाख रांसिम रांखान्थियारि मदद होनाय जायो। मिरु सरकारनि मोनसे मख'जाथाव आसनिया जाबाय मुद्रा लोन आसनि। बे आसनिनि मख'नो गोनां खोथाया जाबाय जेबो जाहोन नायबिजिरालासिनो बे लनखौ मोननो हागोन। लोगोसे बेनि थाखाय जेनिबो प्रसेसिं फिस होनांगौ जाया। आबुं फोरमान बिलाइ थानाय सुबुंफोरनो बे रांखौ गोरलैयैनो होनाय जायो। बिदिब्ला मुद्रा लोननि सुतनि हारा बेसेबां? प्रधानमन्त्री मुद्रा आसनि बायदि बेवहाय जेबो थिखानाय सुतनि हार गैया। बेनि थाखाय बेंकआ गाव गावनि गुबुन गुबुन सुतनि हार लानाय जायो। थेवबो खमैबो बेनि थाखाय 12% सुतनि हार लानाय नुनो मोननाय जायो। मानोना मुद्रा लना मोनथाम रोखोमनि दङ, जेरै शिशु, किशोर आरो तरुण। फोरमायनाय बायदिब्ला शिशु लन आसननि गेजेरजों 50,000 रांसिम लन मोननो हायो आरो बेबायदिनो किशोर लन आसननि गेजेरजों 50,000निफ्राय 5 लाख रांसिम लन मोननो हायो आरो बेबायदिनो तरुण लन आसननि गेजेरजों 5 लाखनिफ्राय 1 लाख रांसिम लन मोननो हायो होननानै फोरमायदों। बबेनिफ्राय लानो हागोन लन? नोंथांमोननो फोरमायनानै होनि हादरनि सरकारि बेंक, प्राइभेट बेंक, फरेन बेंक, ग्रामीण बेंकफोरनिफ्राय नोंथांमोना बे लनखौ लानो हागोन। थेवबो रिजार्भ बेंक अफ इन्डिया फोरमायनाय बायदिब्ला 27टा सरकारि बेंक, 17टा प्राइभेट बेंक, 37टा ग्रामीण बेंक, 32टा माइक्र' फाइनेन्स ग्रुप आरो 25टा NBFCफोरनिफ्राय नोंथांमोना बे मुद्रा लोनखौ लानो हागोन होननानै फोरमायदों। माबोरै एप्लाइ खालामगोन? बेनि थाखाय नोंथांमोना अफिसियेल वेबसाइट www.mudra.org.in वेबसाइटआव थांनानै एप्लाइ फर्मखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो नांगोन। बेनि उनाव फर्मखौ मोजाङै फिलआप खालामनानै आबुं डकुमेन्टजों लोगोसे नोंथांनि खाथिनि बेंकआव जमा होनो नांगोन। गनायजानाय बेंकआ ब्रान्च मेनेजारआ नोंथांनि गासै डकुमेन्टस आरो फालांगिनि सोमोन्दै मोनथिनानै लागोन आरो बेबायदिनो नोंथांनि लननि बिबां आरो गनायजाथाव बायदियै लनखौ होनाय जागोन।